Direct plaster, direct design. Shortcut model ना? Shortcut model. दे बुरिया जादों बुरिया. नायथावना नुदोंहाय. मोजां नुथारदों. बेफोरखौ फरेनारफोरा बानायो. बानायोना? दे. खरसा खम जायो. खरसा खम ना? दे मोजांनि बाथ्रा. समायनायाव बाना. इदिसो बानायनांगौ. होमब्लासो मोजां नुथारगोन. तिर बराबर. मानसिफ्रा बाहेरायाव थाबायाथ' नंगौथ' रे. दे दे. Now, दै जाबाय बेहा बे ससेयाव. हा iya sosial. Bे ससेया दै. बे ससेयाव दै नांगौ लायनो आरो. उल्था फाल्था. फारसेथिं दै नांगौ फारसेथिं दै नाङा. बिथिं दै बारा जाबाय ने. आरो बैथिं एसे दै खम जाबाय. बेनि थाखायनो एसे टाइम लासिगोन आरो. आरो बेयाव गोरान बनायनांगौ जाबाय. मोजां लगाय. नङाबाथ' दिगदार जागोन ना. बालि जागोन. दे. दा आरो हनै डिजाइन दङ मा दङ. टाइम लाबावगोनसो. Gisi. फटाफट मालिक. Masih dari. Jalan lagi Syah. Lagi sih. Oke. Kurang pakai. Cakri punya. Kelas udah. Dari buat kita ya. Dari.
Rabat. Moजां जादों दे. बरिया. माहासो सोलोंसिनाय नोंसोरलाय? हौ इसां गोजानाव बापारे मानिनांगोनलै नोंसोरखौ. मोजां नुदों दे, मोजां नुदों. माव, बे साननो मावनांगौ. बिदिबासो डिजाइनफ्रा मोजां जालांगोन, जौगालांगोन. वाह, ভালো মডে বানাবে হো. Bingsi marni mistiku. Itu buria. Gan numeli. Kam sisiya na. Mojaं sundeng.